Tawag sila bising of the Queen Melody, Queen of Ragini, one and only star of Tribuna Panariang the Pamiyapa. Kesarok kisisa saglaibu takuk sumonto boyang bini palsu mai kagai kebai tongka borong ni kongdung nambar bawa nalayang ni tongka hari bagi sumonto ni logi songke bawa painai tongka yang backstage atau ke stage juga logo painai malai paidi bawa normal nasi gitu hambai. Kamu kerja kan Henung?
Gare tu tawar ka. Ge. Tawar ka gare je lati daur pa. मैं वाला खा बिता था. Oi live live. Live बिता बाहर. Kaya kau tu semua siu. Nghe nữa sama li ala thọ cho sudro ne. Padigi जोङो दाबो बे समाव मोसामुं नानै लुगा खालायनाय पुइला न पुइला तो जों स्लाइड खालायनाय जासिगोन जुग खालायनाय रोजाब मुरजाब खालामलायगासिनो बेन्डिंगै दाउनि बे समाव जोङो नायमालायनाय जोंनि त्रिपुरा हास्टनि बेलाय गानानि बर' खायद' जोंनि नर्थ इस्टनि बेलाय सारा जायगे हाकसाल बेलाय जों जानि बिसिथिफोरा दिनै फाइस होबायगासिनो ट्रिम फेस्टिभेल आगे ट्रिम सेलिब्रेशन न नायजाद' खालायथिसना बागैनि बड' हास्टनि डांस पारफॉर्म खायदे रिंनाय तै नावनि मोसामुं रेडी खायथु खागे बेलाय सानाय जों दाबो बाजाराव नुबिमारै बड' हास्टनि मोसामुं फादिगे 1 सेकेन्ड तैसे आमगर बै लामसलायनो बर'नि बागै